हेल' लोगोफोर हाबायाव थांनो ओंखारदों जोङो न'निफ्राय ओंखारबोदों दिनैनि आंनि भिडिअ'आ हाबायाव एसे भिडिअ' लानोसै आरोना लोगोफोर नायलांबाय थादो दिनैनि आंनि भिडिअ'खौ नोंथांमोननिसिमबो एसे शेयार खालामनोसै हौवा गोदान हिनजाव गोदान मोजां मोजां नोंथांमोनहाबो नायलांनो हागोन हाबाया गिदिरथार आरोना ओमफ्राय दायो थांसै हाबाया गिदिरथारनो नै मामिबो आंबो ओंखारबाय गामियावनो आरो थेवबाबो जों मटर साइकेलजों ससे थांसै फै थफ्लाखौ बावदों हाबायाव थांना फैखांबायानो नामा ए मोजां आगै Mami apa am जाहैबाय माथो मामि हाबायाव फैनाया नै जोंहा सियाराव गेम गाखोना थालायलायबाय मामिया दसे जिरायबाय हाबायाव Sur modan sekarang laidana kamera modan kam जानोसै लोगोफोर kam जानो हाबफैबाय हाबानि kam
ओइ थांसै दै बिराद गोबावजों दिनैसो लोगो मोनदों फेसबुकाव नुयो आं नोंखौ माला मोनबा थाथ' थांनोसै लोगोफोर दाना हाबानिफ्राय ओंखारबोबाय आरो दाना बेनिफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोनलाय लोगोफोर बाय बाय बिदिब्ला